उदालगुरि जिल्लानि सोनाब बाहागोआव थानाय मैखोम बर' ओनसोलजों लोगोसे बाथौ सिबियारि रायजो राजाफोरजों आबुं बुंफबनाय होनना बुङोब्ला दिनैनि सानाव खाग्राबारि ओनसोलनि मुंखौ गिबि सिरियाव रायखांनो हायो। दिनै बे ओनसोलाव थानाय धोरोमारि फसंथान थामहिनबा खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि समायना नुथायखौ आरोबाव समायनासिन खालामनो थाखाय 32 नं बिटिसि बेरगाव बियाबनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'नि दैदेननायाव नेशनेल एन्ड इन्टारनेशनेल अर्गेनाइजेसन बड'फा रेनब' रिभलिउसन मिशननि सिङाव बाथौ आश्रम एन्ड इक' टुरिजम प्रजेक्ट लानानै बाथौ थानसालिनि जिरायसालि थानसालि सिङाव हाबग्रा गाहाय दरखं थानसालिनि सोरगिदिं दावबायनो हानाय राहा आलासि जिरायसालि आरो गोबां बायदि बायदि लुफुंनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जायो। मख'नो गोनांदि बे बिथांखिनि थाखाय 12 कौटिनिबो बांसिन रां बाहायनाय जागोन आरो बेखौ 2.5 बोसोरनि गेजेरावनो लुफुंना आबुं महर होगोन होनना बियाबनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायो। बिसेसकै जोङो 32 नं बिटिसि बेरगाव समष्टिनि बियाबखौ बिथा खालामनानै बड'फा रेनब' रिभलिउसन मिशन होननाय जों मोनसे ससाइटि दानाय जाहैबाय आरो बे ससाइटिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि समष्टियाव बे बेरगाव समष्टियाव जौगाखांनायनि हाबाफारिखौ मावनो थाखाय जों आखायाव लाबाय आरो दिनै गिबियै जोङो बे मिशनखौ जोङो जागायदों खाग्राबारि बियाब बाथौ महासभानि नैबे जिथु जा गोथार थानसालि बे गोथार थानसालियाव जोङो भारत सरकारनि मददथिजों प्राय 12 कौटि रांनि जों बेवहाय खामानि मावनो नागिरदों आरो बेहाय थानसालिनि जि आर'जसालि बे आर'जसालिखौ जोङो RCC बानायगोन। बेनि अनगायैबो बे प्रजेक्टआव जोंहा हेन्डलुम सेट आउटलेट गेस्ट हाउस आरो बे आश्रमनि बे सोरगिदिं जिहेतु जोंहा ना फिसिग्रा हाखर दङ बेखौ फोसाबनाय आरो बेखौ साजायनाय बिनि खामानि जोंहा दङ। सोरगिदिं वाल बाउन्डारि जागोन आरो सोरगिदिं जोङो फुटपाथ जोंहा मानसि थांलाय फैलाय खालामनो हानाय एबा बे थानसालियाव फैनायफ्रा बे थानसालिनि हाखर सेर सेर गिदिंनो हागोन आरो फाखोरसे गिदिङोबा 1 किल'मिटार जायो। दा बेनि बेबस्था जोंहा थागोन आरो बेवहाय माखासे इनपुट्सफोर जोङो सोबावदों। ना फिसिनायनि प्रजेक्टआबो बेयाव थागोन आरो बेहाय जोंहा डायरि फार्मनि थाखायबो जोङो जोबोद गिदिरहै नङाब्लाबो डायरि फार्मनिबो बेहाय जोंहा बेबस्था थागोन आरो आउटलेटाव जों मोनसे बिथांखि लानो नागिरदों जे जोंनि जि थागिबिफोरनि जि आखाइजों दानाय आखाइजों हेबनाय आखाइजों बानायनाय माखासे मुवा बेसादफोरखौ फाननाय जायखौ जों आउटलेट होनदों बे फाननायनिबो जों दखान बहाय होगोन आरो बे दखाननिफ्राय गुबुनारि बा गुबुन जायगानि मानसिफ्रा फैयोब्ला बिनिफ्राय बिथांमोना जोंनि जि दोरोङारि मुवा बेसादफोर बेखौ बायना लांनो हानाय बिथांमोना खाबु थागोन। जायखिजाया जों बेखौ इन्टिग्रेटेड बाथौ आश्रम आरो इक' टुरिजम होननानै जोङो बेखौ लाफानाय जादों। बेखौ बिनि थाखाय लाफानाय जादों जाहाथे दस्रा जायगानि मानसिफ्राबो गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो फैनानै बेहाय फुजा खालामनायजों लोगोसे बेयावहाय एसे गाव माने जोंनि बर' हारिनि धोरोमनि आरो हारिमुनि माखासे बाथ्राफोरखौ मिथिलांनो हायो आरो बेयाव जे फैनानै सिबिफैबाय आरो बिनि गेजेरजों बेयाव फैनायनि मोनसे सिन हिसाबै फोरमान हिसाबै बिथांमोना आखायाव माबा मोनसे लाना थांनो हानाय बिनि बेबस्थाखौ जों बेहाय खालामनो हायो। ओमफ्राय दैनि बेबस्था बे आरो थानायनि माबाफोर जोंहा बेयाव गेस्ट हाउस दङ। बे गेस्ट हाउसखौ जोङो बै धोरोमनि सुबुंफ्रा जि ट्रेडिसनजों सोलियो जि कालसारजों सोलियो बिथांमोननि बे गाननाय जोमनायखौ जों गानहैनो गोनां जायो। गुबुन जोबोद मुंदांखा गोजाम थानसालिफोराव थाङोब्ला दा जोंनियाबो बे बाथौ धोरोमनि थानसालियाव फैयोब्ला जिहेथु जोंनि धोरोमा हारिजों हारिमुजों नांथाबनाय सिनायथि थानाय मोनसे धोरोम आरो जोंनि हारिमु होननानै बुङोब्लाथ' जोंनि गाननाय जोमनायानो गुबै। दा बेखायनो बे थानसालियाव हाबनो सोरबा दस्रानि जायगानि मानसि फैयोब्ला बिथांमोना सोरबा लंपेन्ट गानगोन सोरबा सुरिदार गानगोन सोरबा सारि गानगोन सोरबा कुर्ता पायजामा गानगोन बेजों बिथांमोना हाबालासिनो जोंनि बर'नि गामसा हौवाफ्रा आरो बेनिफ्राय आर'नाइ हिन्जावफ्रा जों गोमो गाबनि जिथु थानसालियाव हाबोबा गाननाय जि लांगा आरो जोंहा फास्रा बेबायदि लानानै हाबनायनि हानाय माखासे बेबस्था बेखौ जों खालामनो नागिरदों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो जोंनि ट्रेडिसनखौ
गुबुननि सिगाङावबो जों फोरमायनो नागिरदों। माब्लासिम कमप्लिट जानायनि एक्सपेक्ट खालामो? बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायबाय। जोंहा हाखरनि खामानिया जोंहा जावनायनि खामानिया जोंहा प्राय 15 दिनसो लागोन आरो बिनि उनाव बिनि फुटपाथ खामानि प्राय 2.5 बोसोर जों बेखौ टारगेट लानाय जादों। 2.5 बोसोर आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राबाव दिनै जोंनि भेरगाव समस्तियाव जोङो 250 किल'मिटार लामानिबो जों प्रजेक्ट दिनै भुमि पूजन खालामदों। जोङो हानि फुजा खालामदों। जेसेबांखिनि लामा दङ बे लामाफोरखौ जों फोसाबनो थाखाय जोङो बिथांखि लादों आरो बेखौ जोङो लासै लासै मावनानै 2-3 बोसोराव जों बेखौ फोजोबगोन। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।